हेलौ लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै स्किप खालामाजासे जोबजासे नायलां। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों फाग्लि फाग्लि। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल फाग्लि फाग्लि मोनसे मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि हेलिना दैमारि बिथां आरो देबाजित दैमारि बिथां आरो लिरिक्स टनखौ होदों मिजिं बरगयारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला प्रायमा दैमारि अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों जों थाबैनो बे साननैसोनि गेजेराव नुनो मोनसिगोन। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे आपकामिं मिउजिक भिडिअनि शुटआ दायो सोलिगासिनो दङ। जों थाबैनो बे साननैसोनि गेजेराव नुनो मोनगोन। ओमफ्राय लोगोफोर सोर नोंथांमोना दानिफ्राय नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो सोर नायनो थाखाय एक्साइटेड बयबो नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय। लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं।